दिनै फुंबिलिनि समावनो फुंनि 5 रिंगानि समावनो जोङो नैबे क'क्राझार गुवाहाटीनिफ्राय क'क्राझाराव जोङो ड्राग्सनि अपारेशनाव फैदों। जोंहा बे ड्राग्सनि अपारेशनाव दं जोंहा बिराजा आदा लोगोसे अफ्रि दैमारि आदा बिथांमोनजों लोगोसे आंबो दङ। दा बिथांमोना बे ड्राग्सनि अपारेशन जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बा बिटिआर हालामाव गले गले ड्राग्सनि बायदिसिना हाबाफारिया सोलिगासिनो दङ। ड्राग्सल' नङा बेहाय देहा फालांगिरि खालामनायनिबो माखासे आरो बिदिनो गोबां गाज्रि मुवा बेसाद जाग्रा बेबायदि गोबां थासारि सोलिगासिनो दङ जोंनि बर' समाजनि गेजेराव। दा बेनि सायावनो जोंबो दिनै फुंनि समावनो अपारेशनाव फैदों। दा जोङो बिनि सायाव जायबा ड्राग्स लानाय सोलिगासिनो दङ बिनि सिग्रेटआ माबायदि सोलिगासिनो दङ आथिखालाव जोंहा नैबे अफ्रि बसनियाव जोंहा सोंनाय जाबाय। नोंथांखौ बरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। एसे बुंना आरो जोंहा ड्राग्सनि बेरेखा एसे जायफ्रा ड्राग्स जायोना बिथांमोनखौ आं खावलायगोन ड्राग्सनि गोजानाव था। दिनै आं बार बार मोनसे बाथ्राखौल' बुंबाय थानाय जादों जे गुलि गरसेया सासे मानसिखौ फोथैनो हायो बा ड्राग्सआ दिनै हाजारजन मानसिखौ बुथारनोबो हायो। आरो जायफ्रा दिनैहाय गोदान जानो सोलोंदों बिथांमोना बेखौ ओरैनो टेस्ट बा मोनसे इन्टारेस्टनि थाखायबो दा लानाय, भबिष्यतआवबो दा ला। मानो होननानै बुङोब्ला दिनै नों खनसे लादावोब्लाना अखानायैबो नों लानो लुबैगोन। जायनि जाहोनाव दिनैहाय बेफोरबायदि ड्राग्स लायै लायैनो मानसिफ्रा न'नि सिलिन्डार गेस लोगोसे आरो बे साइकेल थायोना, ओमफ्राय खायफाना मबाइल थायो, एन्ड्रइड मबाइल थायो। दिनै बेफोर मबाइलखौ बै सुबुंफ्रा जायफ्रा दिनै फाननो गोनां जादों, सिखाव सिथम जानायफ्राबो बेफोरसो खालामो होननानै आं सानो आरोखि। नोंथांमोना ड्राग्स हमनायाव जे ड्राग्स जाग्राफोरखौ मोनो हमनानै बिसोरो जेनेबा नोंथांमोनाव सानसे गाहाम लाखि जानांगौ हमखांनानै बेबायदि सानसे गाहाम लाखिनायाव बिसोर जायबा ड्राग्स लाग्राफोर बिसोर ड्राग्सखौ मोनजायाबाथाय माबा मोनसे एक्टिं देखायो नामा? एक्टिं माने माबा मोनसे जायो नामा? बोख्रेबलाबायो नामा? मोजां खोथाखौ सोंदों नोङो। जिहेतु जायफ्रा ड्राग्स लानाय ना दा दिनै बिसोरो सोरबाया खुननै लायो, फुङाव खनसे लायो, ओमफ्राय मोनायाव 7टा 8टा बेफोरबायदियाव खनसे लायो। जायफ्रा खुननै लायो बेफोरबायदिनि हालादा ओरैबायदि अबस्था गाज्रि जायो। सानसे जुदि मोनाब्ला खनसे जुदि मोनाब्ला ओरैबायदि माने दुरबल जायो, उइक जायो, ओंखाम जानो हाया बा माबा मोनसे जानो हाया, मोदोमफोरखौ खुज्रावलाबायनानै खाथि खालानो जिरायहां गसंहां बायदि रोखोम खालामबाय थायो आरोखि बिसोरो। माने जायफोर ड्राग्स एडिक्टेड थार बेफोरो मालाबाबो थानो हाया, दलद थानो हाया। जै ड्राग्सखौ मोनबाय, बै जिनिसखौ थुनो मोनबाय, अब्लासो जेब्ला लोमजानानै एसे हांगोलाव लायोना थैनायनि सिगां खनसे, बे टाइप खनसे लायो आरोखि बिसोरो। ओमफ्राय दा मोनसे बाथ्रा सिगाङाव फैबावदों, बे बाथ्रायानो जाबाय जोंनि बिटिआर हालामावल' बांसिन ड्राग्सनि फालांगिया सोलिगासिनो दं होनना बुंदों। बे बेसेबां सैथो? बे 100% सैथो। बर'फोरखौ ड्राग्सजों फेजेननो सानदों नामा? बर'फोरा जों थैगोन होननाया बे सैथोबो आरो थैलांगोनबो। दा नेक्स्ट जेनेरेसन जायफ्रा दा फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेफोरबायदि फरायफुनाय बा ग्रेजुवेटफोर बिथांमोनाबो दिनैनि दिनाव ड्राग्सजों गोदोनानै दं। नाथाय बै सुबुंफोरखौ जाय ड्राग्स जाग्रा बिसोरखौ बोखांनो थाखाय आं खावलायगोनसो दिनैनि दिनाव जायफ्रा ड्राग्स जाना गोग्लैनानै दङ बै सुबुंफोरखौ, बै बिथांमोनखौ, बै लाइमोनफोरखौ बोखांग्रा रावबो गैया, रावबो बोखाङा। दिनै ड्राग्स जाग्रा, ड्राग्स एडिक्टेड होननानै बिथांमोनखौ रायो, गाज्रि गाज्रि बुङो आरो बुंनोबो गोनां। माखासे आखल आखुआ बिसोरना गाज्रि जालाङो। खारन बैखौ जों खैफोदाव गोग्लैदों बियो बा मोनसे मोजां जायगायाव गसंनो मोनाखै। ओंखायनो आं खावलायगोन जे दिनैनि बे दैदेनगिरिफोर बा दानि दैदेनगिरि बा आवगोलनि दैदेनगिरि बा जायखिजाया पलिटिसियानफोर बिथांमोनखौ आं खावलायगोन, नोंथांमोना बै सुबुंफोरखौ जायफ्रा ड्राग्स एडिक्टेड जाना गोग्लैनानै थानाय बिथांमोनखौ बोखां। बिथांमोना मोनसे हाखराव गोग्लैनानै दं, आखाइ हरनानै फोलावहर बिथांमोनखौ बासायनो थाखाय। नङाब्ला जों बर' लाइमोनफ्रा, दिनैनि बे लाइमोनफ्रा थैनायनि बा जोबनायनि लाइनाव दंजोबो। नेक्स्ट जेनेरेसना। नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय। दा बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायबाय। दा बिदिनो गोबां बेबायदिनो गाज्रि थासारि जागासिनो दङ बर'फोरनि गेजेराव। आरो बेल' नङा, देहा फालांगिरिनि सायावबो फंनैसो बुंगोन नामा सारा? देहा फालांगिरिनि गेजेरावहाय आं ओरैबायदिखौ नुयो, गोबाङानोथ' दा गासैबो इनकाम खालामनो हाया बा दिनै गोबां देहा फालांगिनि खेथ्रआवहाय माने
बे ड्राग्स एडिक्टेडफोराबो जायो दे देहा फालांगि जायफ्रा आइजोफोर जों साथाम साब्रै 6-7 हरबाय आइजोफोर बिसोर जायनि जाहोनाव दिनै 1000 थाखा मोनैनि थाखाय गावनि देहाखौ सोरनोबा गथायनो गोनां जायो दा 1000 थाखा डेलिथ' मोनबाय थाया बिसोरो ड्राग्सआ दिनैनि दिनाव 3000 जानो हमदों कन्टेनार मोनसेया जों दिनै होबथायामोनबा बेखिनियाबो गथ'फ्रा बासायनाय नङामोन बा आरो जायफ्रा देहा फालांगिरि सिखावाथ' सामफ्रोमबो सिखाव खावनोथ' नागिरखागोन ओंखायनो आं जायफोर देहा फालांगिरिफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायगोनसो नोंथांमोनाबो गुबुन लाइनखौ ला बिनि अनगायै साबसिन देहा फाननायनिख्रुइ गुबुन मोनसे बिजनेसखौ हम नांगौथाय गय दखान फिसाखौ होनानै जा आंबो साबसिन दङ गोजोननाय दङ होननानै आं सानो गोजोननाय थाबाय नोंथांसिम दा बिदिनो गोबां जाथायफोर जागासिनो दङ आरो माखासे आपडेट फैगासिनो दङ नोंथाङा चेनेलनि बिगोमा जानानै जोबथारनायाव एसे माबा मोनसे बुंनो सानो नामा बेनि बेरेखा सक्सेसफुल जयेन्ट अपारेसन दहाय फुङाव जों जेब्ला बङाइगाव मोनो अब्ला क'क्राझार जिल्लानि बुनसु फरायसा आफादा फेरे फुंजानि समावनो ड्राग्स जाग्राखौ हमनो हादों बे समाव अफ्रि दैमारिखौ जों जेब्ला मब खालायदोंमोन बिनि समावनो जोंनाव लोगो लोगो रिपर्ट फैयो जों मोननैसो अपारेसनाव दिनै बेरायदोंमोन आरो मोननैसो थानायाव जों माखासे खामानिनि थाखाय थाना थांदोंमोन दा माखासे ड्राग्स फालांगिफोरखौ हमनो मोननाय आरो खोनानानै दिनै मोननै मोनथाम साक्सेसफुल जाबाय जयेन्ट अपारेसना बिश्वकर्मा मोनफ्रोमबो फुजा गिथावना माखासे बिथांमोनखौ हमनो थाखाय बेलेग स्टाइलाव अपारेसन जागोन जेरै एनडिबि आफादखौ हमनो पुलिस आर्मिया मालाबा समाव बाङाल फुथा नागिरग्रा मालाबा समाव दाउ बेफारि बोरमा बेफारि जादोंमोन थिग बर' एलेकायाव मोनफ्रोमबो फुजायाव जयेन्ट अपारेसन आबसुनि बुनसुनि NLFB-नि XNDB-नि मोनफ्रोमबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव बेलेग स्टाइलाव माखासे अपारेसनखौ साक्सेसफुल खालामलांबाय थागोन दिनै फेरे फुंजानि बुनसुनि नाजानायाव क'क्राझाराव साक्सेसफुल ड्राग्स जाग्रानि सायाव बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आरो बे जयेन्ट अपारेसन XNDB NLFB आरो गुबुन आफादफोरनि नाजानायाव अरायसम बर' हारियाव ड्राग्स जाग्रानि बेर'दि जाहाथा माने बेफार फालांगि देहानि माखासे खरसान माखासे गावनि देहाखौ रांजों गुबुन हारियानो जा गावनि हारियानो जा गावनि आगोमा देहाखौ 1500 फाननाया लाजिथावना बिनि थाखाय आं बारा गोलाव बुंनो सानाखै जोंबो थांसिगोन गुवाहाटियाव आरो जोंखौ नागारखांनायनि उनाव दा मोनायाव अफ्रि दैमारिनि नाजानायाव बा अफ्रि दैमारिनि बे जयेन्ट अपारेसनखौ सामलायगोन मोननैसो साक्सेसफुल अपारेसना जानो हागौ बिनि थाखायनो फैबाय थानाय टाइमाव बिश्वकर्मायानो जा दुर्गा फुजायानो जा लोखि फुजायानो जा गिथावना माखासे अपारेसना जालांगोन आरो लाबोबाय थागोन सानना दे गारि गुराजों लानानै गारि गुरा दामि लानानै गारिजोंल' अपारेसन खालामगोन बे नङा जेरै आर्मिफ्रा पुलिसफ्रा NDB-खौ सानसे समाव बोरमा बेफारि बाङाल फुथा जानानै हमदोंमोन थिग ड्राग्स बेफारिफोरखौ बेबायदिनो NDB-आ दंस' खालायगोन होननानै फोरमायनाय जायो आरो दा मोनायाव मोननैसो साक्सेसफुल जानो थांगोन अफ्रि दैमारिनि नाजानायाव